Good evening, everyone. Welcome to Dauga Harimu Afat Vlog videos. देरहासार कृषि हानजा नोंथांमोनखौबो थाब थार जानो खावलायबाय बावलांखो नों मानो आं दोननाय समा मानसिनि जोनोमखौ सोरजिना बावलांखो नों मानो आं दोननाय समाव आं उन्दै समाव जाफिसा लोंफिसा बुंदोंमोन आयै आं उन्दै समाव गावखौल' बारि खनानि दं दालायाव बानानै फिसा हेना नों मानो आंनि सिगां गानग्राया मानसिनि जोनोम सोरजिना बावलांखो नों मानो आं दोननाय समाव आं उन्दै समाव जाफिसा लोंफिसा बुंदोंमोन आयै आं उन्दै समाव दाउखौल' दाउखौल'